बिलाइ गोदाना सिरिखायो बोथोराव आरो बिलाइ गोदान हमो दा दोलो नागारदों दोलोआव हाबदों बे थांलाय फैलाया जाखायो प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टआ दुलाराय बर' फरायसा आफादनि सोर दैदेनगिरिनि दैदेनबाय थानाय समाव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पीस एग्रीमेंटनि गेजेरजों comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. हिमन्त बिश्व शर्माया थोनोब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन गोथाव गोथाव बुङो गोदै गोदै बुङो गासिबो बाथ्राया थगायजोबनाय साख्रि बाख्रि गावनो होनबाय मोनफ्रोमबो नखराव साख्रि मोनगोन माबा साख्रिया आलदा बुस्थु जबा आलदा बुस्थु बेफोरो प्रमद बर'नि खुगानिफ्राय समाया दिनै आङो कंग्रेस नागारनानै इउपिपिएलआव फैबाय A comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. बेनि ओंथिया बेखौनो जों दिनै फोरमायनाय नुनो मोनदों जे बे आसाम स्टेटआ जाखिनि मेप बाउन्डारि जाखिनि सीमाखौ लानानै आसाम स्टेट महर मोनदों बा आसाम स्टेट जादों बै दाजानाय बा थिनानै दोनखानाय बै आसाम स्टेटनि मेप बाउन्डारि सीमाफोरखौ एसेबो नष्ट खहा खालामालासेनो जोंबो बे आसाम स्टेटआवनो मिलि जुलि गोरोबलायनानै थानोसै बेबायदि बाथ्राखौ जों दिनै बेरखांनाय नुनो मोनदों comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बेनि ओंथिया थारैनो बे ओंथिखौ जुदि फोरमायमारदोंब्ला अब्ला बे बाथ्रानि सायाव नैबे मोनसे सोंथिया दिनै सिखांदों बेरखांदों जोंनि बर' हारिया जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसंनानै गालांनो थाखायनो थैथां गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानैब्लाबो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय गोलाव सम दावहा नांबोदों 34 बोसोर 35 बोसोर आखायाव आइजें लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांबोनाय जोंनि बर'नि दुखु गोनां जारिमिन बाथ्राफोर 50 बोसोर सिगांनिफ्राय जोंनि बर' हारिया जेरैबायदि गुबुन हारिजों गादब जानायनि सात जालाजों सहायबोनांदों जाय एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनैनि बे समसिमहालागैबो जोंनि बर' हारिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय फोजोबस्रांनो थाखाय पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि बायदिसिना लामानि गेजेरजों जोंखौ दिनैसिमबो नाजाबाय थायो जुजिबाय थायो अब्ला दिनै जोंनि बर' हारिया बे जोंनि हारिनि सुथुरजोंनो बे आसाम स्टेटआव मिलिजुलि गोरोबनानै थानो थाखायसो सोमावसारबोदोंमोन ना जोंनि बे बर' हारिनि राव हारिमु धोरोम सानस्रि जोंनि बे बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थांखिजों सोमावसारबोदोंमोन मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन 2003 फेब्रुवारि जेराव मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि गासै जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनावहाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि जेरैबायदि रादाय लानानै बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे रादाय बायदिनो मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि साफ्रोमनिबो जेंना जेथोफोरा दाय दन्द'फोरा फोजोबस्रांना होनायखौ जों दिनै नुनो मोनदोंमोन नाथाय बेराफारसेथिं 2027 जानुवारि बिटिआर पीस एग्रीमेंट जाय बिटिआर पीस एग्रीमेंटखौ मानगोनां एनडीबी ब्रादार्समोननि गासै जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों खालामनाय जादों नाथाय जों मा नुनो मोनदों बिटिआर पीस एग्रीमेंट जाखांनायनि उनावहायबो एनडीएफबीनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेंटआव सिगनेचार खालामखांनायनि उनावहायबो जोबथेसालियाव दोनहैजाफिननाय आरोबाव फिन बिटिआर पीस एग्रीमेंटनि गेजेरजोंनो फैनाय बै माखासे गोबां मानगोनां एनडीबी ब्रादार्समोना हाग्रा फारसे खारफिननानै एनएलएफबी बायदि मोनसे गोदान हानजाखौ जोनोम होनो गोनां जानाय जे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि एरियानि सिङाव गामि सोसननायनि बाथ्राखौ लिरनानै लाबोनाय जादों
गामि दानख'नायनि बाथ्राखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोनाय जायाखै। बेराफारसेथिं जों मा नुनो मोनदों जे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि MOS नि 3.1 क्लजनि रमान 2 नाम्बाराव गामि दानख'नांगौनि बाथ्राखौ रोखा लिरनानै लाबोनाय जों नुनो मोनो। आरो माबायदि गामिखौ दानख'गोन, माबायदि गामिखौ दानख'नांगौ बेखौबो रोखा रोखा लिरनायखौ जों दिनै नुनो मोनदों। जे जोंनि बिटिसि काउन्सिलनि दानि बिटिआर, जोंनि बिटिसिनि सिमानि मुङा जाबाय दा बिटिआर। जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय हेभिं मेजरिटि, गोबां बिबांनि मेजरिटि गोनां नन ट्राइबेल गामिफोर, जाय नन ट्राइबेल गामिफोरा नन 6 शिड्युल एरियाजों खाथियै कन्टिजिउस खाथियाव दङ, बै गामिफोरखौ दानख'नांगौनि बाथ्रा। दा बेवहाय जों बेखौनो रोखा मिथिनानै मोनदों जे जों जाय सिमाखौ लानानै 2003 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड खालामनाय जादोंमोन आरो बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाखिनि सिमा, जाखिनि बाउन्डारिखौ जों मोननो हादोंमोन, बै माखासे मोनखानाय बाउन्डारिफोरखौबो दिनैयो आसाम स्टेटआ सेख'नानै लांनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जों दिनैयो नुनो मोनदों। दिनै गामि दानख'नांगौनि मा गोनांथि दङ? गामि दानख'नानै आसाम स्टेटआव नन 6 शिड्युल एरियायाव हरनाय माने जोंनि बाहागोखौ बै आसाम स्टेटनि आन्दाराव हरनाय। अब्ला दिनैयो मिनिङा बहा थागोन? दिनै जों मानि थाखाय सोमावसारदोंमोन? बे हानि थाखायनो। जाय हाखौ जों दिनै सुंथानानै लाखिनो हाब्लासो बे हानि सायाव जोङो जोंनि राव, हारिमु, धोरोम, सानस्रिखौ बोजबनानै जोङो थांनानै थानो हागोन आरो जोंनि माहारिनि एभ्रिथिं ट्रेडिसनेलखौ जों बोजबनानै जोंनि माहारिखौ जोङो मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसंनानै गालांनो हागोन। आरो जाय हानि थाखायनो जों दिनैयो गोलाव सम सोमावसारबोदों आरो बे हाखौ रैखा खालामनो थाखायनो जोंनि बर' हारिनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय। बिटिआर पिस एग्रिमेन्टनि MOS नि 9.4 क्लजनि बाथ्राखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो नाजागोन। जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि MOS नि 9.4 क्लजआव मा लिरनानै लाबोदों? The criminal cases registered against members of Ndfb factions for non-heinous crimes shall be withdrawn by government of Assam as per procedure established by law. जाय मानगोनां NDB ब्रादार्समोननि मुङाव नन हाइनियास दाया कानेक्सन जानानै दङ बा रेजिस्टार्ड जानानै दङ, बै नन हाइनियास दायखौ कर्टआव, हाइकर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों बिसोरखौ रेहाय होनाय जागोन। बेराफारसेथिं नैबेखौबो लिरबावदों, क्रिमिनाल केसेस रेजिस्टार्ड इन कानेक्सन विथ हाइनियास। जाय मानगोनां NDB ब्रादार्समोननि मुङाव हाइनियास दाया कानेक्सन जानानै दङ, रेजिस्टार्ड जानानै दङ, बियो माने कानेक्सन जानानै थाबाय थागोन। अब्ला दिनै 9.4 क्लजआव जाय बाथ्राखौ लिरनानै लाबोनाय जादों, बेनि सोलायै जुदि नैबे बाथ्राखौ लिरनानै लाबोनायमोनब्ला जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जाय NDB फोरनि मुङाव जेसेबांखिनि दायफोरा, जेसेबांखिनि केसफोरा कानेक्सन बा रेजिस्टार्ड जानानै दङ, बै दायफोरा गासैबो उइड्रल जाजोबनांगौ। भारत हादरनि संबिधाननि गेजेरजों NDPनि मुङाव थानाय गासैबो दाय दन्द'फोरखौ फोजोबस्रांनानै बा क्लियार खालामनानै होजोबनांगौनि बाथ्राखौसो बेवहाय लिरनानै लाबोनाय जानांगौमोन। नाथाय दायखौ मोननै बाहागो खालामनानै दिनै लिरनानै लाबोनायखौ जों दिनै नुनो मोनदों। जोबोद दुखुनांथावना बाथ्रा।